Jon di Arunachal kelas nih. Oh my god, berat gojoos dong ini jeng dak. Guys, nih view. So hello guys, nang ko आंनि Monjoy Vlog YouTube channel खनसे बयखौबो बरायना थालायबाय guys. दा माने हाबानि बन लायनो ओंखारदों आरोना हाजोआव guys. बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो guys. Let's go. सान्दुंआबो बाप guys ओरैबायदि खारना सान्दुंखौ बुंनो नाङा आरोना दिनै सान्दुंखौ बिराद गरमबोखा बिखुं लामना होयोबा माने एखेबारे अरबायदि गरम जाजोबखागोन आरोना guys. नै ओमफ्राय ओरै हाजोआव लांगोन आरो हाजोआव ज' लायगोन आरोना नैयाव हाजो सायाव गोरान लायखागोन आरोना हाजो थांग्राफोर आरोना इसोर नै या ब्लग हेल' মই ততক এই দুজন এই अरुणाचलनि क्लास नै सिंगल गोजालै नैबो सिंगलसो এইফালৰ পৰা গৈছে আমাৰ এইফালে আকৰিন্দৰ বান মাৰে তাৰ পৰা অলপমান ওপৰত যাম এই লেটিক ব্যৱস্থা কঁঠাল গছ এয়া বুন্দা এজন উঠিলেই আৰু আমাৰ এয়া চাইছিনা চাব এয়া উঠিলেই এজন এবাৰ আমি উঠিম এই আৰু এইটো এজন পাহাৰ মে ফৰিলে ৰিক্স নাই কোনে মই গুণ্ডা যে না কি ফৰিলে মানে ৰিক্স নাই দেই নিজে পৰিব চাগে ফাৰ্ষ্ট টাইম উঠিছে আজি wah iman sapor ya wah ahi paibol मोनफैबाय आरो माने ओमफ्राय नै जोंना बुन्दा मानैया गाइस नै भिउ बल बिराद मेंबायानो माथो wah बिराद गोबाव जाबायमोन आरोना हाजो गाखोया नै ओमफ्राय नै ओरै गाहायाव नायदो oh my god itu uठी থাকে যে তার কারণে পারে আরোহী बिराद गोजौ गाखोबाय आरो नै जों दा ओरै मानैया दावखोगासिनो दं नै दंफांबो लांनायसिना ओमफ्राय ओरैजाय नै मेंनाय बायदि होबाय आरोना हां गोलाव लालायथारदों मा जाबावगोन नै बिराद मेंबाय गाइस के oh my god बिराद गोजौआवसो दंफैयो नै जों दा ओंखारलांलाय देलाय बारजुमत दे गाहायाव बारजुमत डाउनबाबो बारजुम guys बिराद मेंबाय आरोना जिरायनानैसो दं दा guys बिराद थाम्फैबो दं नै बिराद थाम्फै दं आरोना ओंखारलांसै दा आंबो guys नै बाप नायदो नै बिराद गाहाय आरोना लाबोग्रायासो लाबोदों आरोना आंखौ दा माबायदि लामाजों लाबोदों आं मिथिला आरो बेलथायलांबाबो दाय गैया oh my god नै नाहरलाय ओमफ्राय नै सासे মই এনেকাই যাম আৰু মই লৈ নাযায় আৰু ক্লাছ মই লৈ নাযায় আৰু बाला जे गोलैलांनांगौ मोखां गन्थं स्लिम आंथ' बासथाबसो ओंखारखायो मालाय ओरैनोबाबो दुद्रुखायोसो आं दुद्रुसो ओंखारगोन आरोना आं केला हि केनेक्का नामी গৈছে আৰু কেনেক্কা লৈ গৈছে আমাক কেলা तुझ मानते प्रॅक्टिस असेल तो केला
थ' सासे ओंखार अन्थाइ गोलैलांगोन नै बेखौ ओंखारलांग्रोनोसै आरोना नै बेयो ओंखारलांग्रोथोंसै आरोना तলত नाथाखिबो दै साइडआव थाखिबि हिल परि গৈছে गोथौथार नामा गोथौथार अबे ओंखारलांखो ओमफ्राय गावआ ओइखि नायलाय ओइखि नाय थां कोनफाले गल तय हा ओरैसो थांदो इयो ओरैसो थांदो खोमा ओरैसो थांदो खोमा मा जाबावगोन गाइस हाजो फार्स्ट टाइम एबार गाखोदोंमोन माथो नै फसिनानैसो थाबाय आयै मा जाबावगोन थालिर बिफां गोजा आरो नै बेयाव थालिर मैखुनबो मोनसेबो गैया थालिर बिफांल' दं मैखुनखौबो मोना मैखुन थाबा मैखुन लांनो हागौमोन ना गाइस अमा बेदर जानो अमा बेदर नै इयो मिनिगासिनो दं आरोना आंनि ब्लग लानायखौ ओरैजाय नै इयो फाइनालि बिराद गोबाव नागिरनानै मोनबाय आरोना नै दा नै दानदो मोनबायमोन आरोना ओमफ्राय दा ओरैजाय दंबावो आरोना ओरैजाय नायनि र' साथाम नालाय जोङो आंथ' मोननै नांबावगोन नालाय नैबो मोनसे जागोन आरोना नै बे मोनसे আৰু কোনটো এটা এইটো এটা চব পচা কেলা পচা নহয় কেলা এইটো খৰিটো পচা কৈছো পচা ক'লে হ'ব নেকি দে বহুত মজা হৈ আছে আৰু